Tani hai nei last 2024 di last night to jeng 2025 ko hai mane welcome club na thagai boi bu tani hai church ko hai jeng choma jata ngare to bio mai ne maksimani game jaga sanong nang thamuna dekhai
नुदों आरो नै बिसोरो बेलुन सुफुंनाया सोर बेसेबां सुफुंनो हायो ओरैबादि सुफुंनानै सिख्रुबनांगौ आरो बिसोरो लगाओ Assistant Secretary as fungbai moनसे नै फालंगा होबावबाय New Year सोर सोरनिथिं माबादि माने एन्टारटेन खालामो नोंथांमोनाबो कमेन्ट्सनि गेजेरजों शेयार खालामनो हागोन Dadah.